नै गरायसर जी बिटिसि समस्ति बेवहाय जोंनि बिटिआरनि जी आर्बान इएम विल्सन हांसदा बिथांजों फैनानै गोजोननाय मोनदों। बे टाउन कमिटिनि दिनै गोबां बिबानगिरिफोर बिथांमोनजों सावरायलायनानै टाउन कमिटिनि जी जेंना जेंसिफोर बेखौ सावरायलायनानै मोजां मोनदों आरो जोंनि बिटिआर सरकारा थोंजोङैनो दिनैहाय टाउन कमिटिफोराव खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै जोंनि मानगोनां इएम विल्सन हांसदा बिथाङा दिनै थाबैनो गोख्रोङै गरायसर टाउननि जिखिनि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ गोख्रोङैनो मावफुंनो आखायाव लादों आरो बिथाङा बेखौ जोंनो गरायसर टाउननि बा गरायसर समस्तिनि रायजो राजाफोरनो बिथाङा एसुरेन्स होदों। बेवहाय बिसायख'थिनि सायाव इउपिपिएल हान्जाया दिनै इउपिपिएलल' नङा बिटिआरआव जोंहा जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल मोनथाम राजखान्थि हान्जाजों दिनै सरकार दादों आरो बेखायनो फैबाय थानाय बाइ इलेक्सन जानो गोनां बे फैबाय थानाय बाइ इलेक्सनाव बिजेपि इउपिपिएल जिएसपि मोनथाम राजखान्थि हान्जाया जोबोर गोख्रोङैनो इउपिपिएलनि जि बिजाथि जागोन जायखिजाया बिजाथि जागोन बा इउपिपिएलनि बिजाथिखौ गोख्रोङै जौगालांहोनो थाखाय जयेन्टलि खामानि मावगासिनो दङ। जे तामुलपुर समस्तियाव जे बिजाथिनि थाखाय बिजाथिनि दावराव माने डेम'क्रेटिक सिस्टेम डेम'क्रेसियाव बयबो इलेक्सन गेलेनो हायो जायफ्रानोखि इलेक्सन गेलेनायनि थाखाय इलिजिबोल बैसो जाबाय बिथांमोना बयबो गेलेनो हायो। दा बे हिसाबै तामुलपुर समस्तिया जोबोर गिदिर समस्ति बे समस्तियाव जोंहा गोबां बिजाथिया दिनै ओंखारदों। दा बयबो इउपिपिएल हान्जानिफ्राय बिजाथि नागिरदों आरो बे बिजाथि नागिरनाया जागोन राजखान्थि भाबै इउपिपिएलआ दिनै गोख्रों जाबाय स्ट्रं जाबाय मोनसे स्ट्रं पार्टि बेखायनो दिनै बयबो बे पार्टिनि गेजेरजों बिजाथि नागिरदों बेवहाय जोंहा बारा जेंना जेंसि बा गोनो गोथो गैया। दिनै तामुलपुर समस्तियाव दिनै गोबां जेंनाफोरनि गेजेराव दिनै एग्रिकालसारनि जि जेंना जोंनि गोबां आबादारिफ्रा दिनै जेंनायाव गोग्लैयो। दिनै अखा फैयाब्ला जोंनि आबादारिफ्रा दिनै आबाद मावनो हाया। बेनि अनगायैबो जों बे सिस्टेमफोरखौ एसे इरिगेसन सिस्टेमफोरा दिनै मोननै मोनथामसो जायगानि बाहेरा तामुलपुर समस्तिनि गोबां जायगाफ्राव गैया जों नुनो मोनाखै। दा बेनि थाखाय आबाद मावनायाव जेंना फैदों। दा बेनि अनगायैबो जोंनि इडुकेसननि जेंनानि अनगायैबो दिनै गोबां फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानानै ओंखारबोबाय इडुकेसन लानानै ओंखारबोबाय नाथाय बिथांमोना दिनै जों बिथांमोनखौ इस्टाब्लिशमेन्ट होनो हायाखै। दिनै बेखायनो जोंनि बिटिआर सरकारा जिखिनि स्किल डेभेलपमेन्टनि सायाव गोसो होदों दा बेखायनो तामुलपुराव जि जेंनाफोर दङ जे गुन गोनां सोलोंथाइ मोननाय जायफोर लाइमोनफोर दङ आरो जायफ्रानोखि गेजेर थाखोनि जि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ जों फैबाय थानाय समाव बायदिसिना रोंखा राखा आदब होनानै जों बे जि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आवगायगोन।